हेलो लोगोफोर बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दं जोबोर मोजां खबर सफैदों बेनो जाहैबाय गभर्नमेन्टनिफ्राय ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआवहाय पस्ट ओंखारबावबाय आरो लोगोसे वाटार रिसोर्सआवबो पस्ट ओंखारदों आरो बिनि एप्लाइआ अनलाइन जागोन आरो लास्ट डेटआ 18 जानुवारि 2021 खिथाखाबाय लोगोफोर 18 जानुवारि 2021 आव जोबहैगोन जों थांसे गोबाव खालामालासिनो बोरैहाय एप्लाइ खालामनांगौ आं नोंथांमोननि गेजेराव गासैबो डिटेल्सखौ होगोन जों डाइरेक्टलि फैखाबाय अफिसियेल नटिफिकेसन लाना फैखाबाय आङो अफिसियेल पेजाव थाङासै डाइरेक्ट आं नोंथांमोननो खिथाखाबाय भिडिअखौ गोलाव खालामनानै बेनो जाहैबाय एपिएससिनिफ्राय फैदों बे अफिसियेल नटिफिकेसना आरो एप्लाइआ एपिएससियावनो जागोन दा जोङो नायग्रोनोसै गिदिर लेभेलनि पस्टखौ जों नायना लाग्रोनोसै बेवहाय जों मोनदों नेम अफ दा पस्टआ जाहैबाय जुनियर इन्जिनियार आरो लोगोसे बे जाहैबाय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों आरो बेहाय टटेल पस्टआ जाहैबाय 87 पस्ट दङ नोंथांमोना 87 बेवहाय भेकेन्सि मोननो हादों दा बेवहाय नोंथांमोननि क्राइटेरिया मिलायोब्ला एप्लाइखौ खालामनो हासिगोन अनलाइन दा जों स्केल फिखौ नायोब्ला बेवहाय नोंथांमोनाहाय मोनगोन 14निफ्राय लानानै 60,500 सिम जाहैगोन पार मान्थ आरो ग्रेड पे दङ 8,700 मोननो हागोन नैबेवहाय नोंथांमोनाहाय कास्ट वाइसबो मोननो हादों रिजार्भेसनखौ आरो लोगोसे आनरिजार्भआवबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि नोंथांमोनाव कास्टआव खम भेकेन्सि दङब्ला दा जोङो नाम्बार 4आव फैबाय क्राइटेरिया थ' नोंथांमोना क्राइटेरियाखौ नायोब्ला बेवहाय आसामनि जाथारनांगोन बेनिखायनो नोंथांमोना गांसे भटार आइडि कार्ड नोंथांमोना प्रुफ हरफानांगोन लोगोफोर दा बे जाहैबाय दानि जों नायनोसै क्वालिफिकेसन इन्जिनियाराव नोंथांमोना क्वालिफिकेसनखौ मिथिखायो नङा होमब्ला बेनो जाहैबाय 3 इयार्स डिप्ल'मा कर्स इन सिभिल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन वाटार रिसोर्सआव मावनो थाखाय नोंथांमोनाहाय होमबानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन बैसोखौ नायोब्ला गाहायानो जाहैबाय 18 इयार्स नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन बिनिफ्राय एसटिआव गोलैयोब्ला नोंथांमोना 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन जेनेरेलब्ला 38 इयार्ससिम दा बेवहाय जों नायोब्ला नेक्स्टआव जों थांबावनोसै नैबे जाहैबाय जोबोर मोजां पस्ट थ' बेवहाय नोंथांमोना सिम्पल ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनि नेम अफ दा पस्टआनो जाहैबाय लोगोफोर एनफर्समेन्ट इन्सपेक्टर लोगोफोर बेनो जाहैबाय ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि नोंथांमोना बेवहाय टटेल भेकेन्सिखौ मोनदों अनलि 5 नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय नोंथांमोना कास्ट वाइस रिजार्भेसन गैयाब्लाबो आनरिजार्भआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन बेनो जाहैबाय ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि सिम्पल ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय आरो लोगोसे मोनसे अपसन दङ जुदि नोंथाङा ग्रेजुवेट नङाब्ला जुदि नोंथाङा 3 इयार्स अट'मबाइल डिप्ल'मा नोंथांमोना कर्स खालामदोंब्ला नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर बेवहाय लिरनाय दंखायो जुदि नोंथाङा बेवहाय ग्रेजुवेट नङाब्ला थ' बेवहाय नोंथाङा 3 इयार्स बेवहाय होनदों 3 इयार्स डिप्ल'मा इन अट'मबाइल बा नोंथांमोना मेकानिकेल इन्जिनियारिं खालामनाय दङब्ला बेवहाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय थानाय थ' नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनि बैसोआ गाहायसिनानो जाहैबाय 21 इयार्स 21 इयार्सनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय लानानै 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन एससिब्ला आरो लोगोसे जेनेरेलब्ला 38 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा जों नायनोसै बेवहाय फिजिकेल फिटनेसखौ नोंथांमोना फिट थाबानो जाबाय बे जेबो गिदिर खोथा नङा बेनि एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय जोंनिया 18 जानुवारि 2021 सिम सोलिगोन बेनिखायनो नोंथांमोना एपिएससिनि वेबसाइटआव खालामदो आं लिंकखौ होबाय डिसक्रिपसनाव बेनिफ्रायनो थांनानै डाइरेक्ट एप्लाइखौ खालामबानो जाबाय लोगोफोर थ' लोगोफोर जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयारबो खालाम दानिया फैबाय जोंहा पेमेन्ट दाननांगोन थ' पेमेन्टनि खोथायाव फैयोब्ला नोंथांमोनाहाय मोननो हादों जुदि एससि एसटि अबिसि एमअबिसिब्ला 150 पे खालामनांगोन लोगोफोर जेनेरेलब्ला 250 खालामनांगोन जुदि बिपिएलबा नोंथांमोनाहाय बेवहाय पे खालामनाङा नोंथांमोना एप्लिकेसन फिसा निल जागोन बेनोसै लोगोफोर नोंथांमोनाहाय बेवहाय गासै टटेलखौ लानानै बेवहाय मोनबावदों एसटि फिया 185 नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन लोगोफोर बायदिसिना टेक्सखौ लानानै नोंथांमोना बेवहाय 185 पेमेन्ट दाननांगोन अनलाइन पेमेन्ट दाननांगोन नोंथांमोना आरो बेनि पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ जाहैबाय 19 जानुवारि 2021 थ' लोगोफोर आं बेवहायनो भिडिअखौ फोजोबबाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय